दिनै जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिपिएफ कमिटिनि मोनसे जोंनि मावथिफोरनि मोनसे सभामोन, मिटिंमोन। दा बेवहाय जोंनि दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फैदों बेसेबांबा गोबावनि उनावहाय, फ्राय 1.5 बोसोर उनाव फैदों। दिनै जोंनि जेसेबां वर्कारफोर बिथांखौ लोगो मोननानै खोब गोजोनदों आरो बिथाङा दिनै स्पस्त गासिबो खोथाफोरखौ बुंबाय, जोंनि पार्टिनि स्थितिफोरखौ, जों दिनैनि दिनाव माबायदियाव दङ, सोरजों एलायन्स दं गैया, कमप्लिट बुंबाय। आरो बेनिफ्राय जों जे फैबाय थानाय एमपि इलेक्सनाव मोननैबो समस्थियाव जे जों बाहागो लागोन, फुरानानो हक बा गोदानानो हक, जुदि फुराना जायोब्ला मंगलदै क'क्राझार आरो जुदि गोदान जायोब्ला क'क्राझार आरो उदालगुरि, बे मोननैयाव गेलेगोन, बेखौ स्पस्त खालामदों। आरो गाव खोथा होबाय आरो जोंखौ बयखौ खावलायदों जे फैगौ एप्रिलनिफ्राय कनफारेन्स जोबग्रोमोना फुल सुइं जोङो एमपि इलेक्सननि थाखाय जोङो खामानि मावसिगोन आरो जोंहा फुरा आत्मबिस्वास जोङो बे मोननै समस्थिखौ जोङो देरहानो हागोन। आरो सार, बेजों लोगोसे जोङो जेब्लायबो नुयो बिपिएफ दोलोआ दले बले फैयो, बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो? दले बले फैनाया बेनोथ' प्रमान, बिपिएफ बोलोनि दोलोनि भेटिया जे दाबो स्ट्रं, बेनो प्रमान। थांनाय बाराव अनेक खार'नाव जोङो सरकार दानो हायाखिसै, देरहानायाथ' जोङो देरहादों, मेजरिटिखौ नायोबा जोंनो दा बे हिसाबै जोंनि भेटिया दाबोनो दङ। आरो थांनाय बारनि जि मिसा प्रतिश्रुति बेखौ बुंनाय समाव रायजोआव हमनो हायाखैमोन, जिहेथु बे समावनो एकर्डबो जाबाय, लोगो लोगो जोंबो 15 बोसोर जानाय हिसाबै एन्टि इनकामबेन्सि जिथु थायो, बे समावहाय अनेक खोथा बुंबाय, रायजोफ्रा नंगौ सानदोंमोन, खिन्थु बेखौ प्रमान खालामनो बारा गोबाव सम लायाखिसै। 1 बोसोर 2 बोसोरनि उनावनो रायजोफ्रा स्पस्तभाबै मिथिजोबनो हाबाय, जाय खोथाखौनाखि जों दिनै रायजोनि सिगाङाव बुङाबाबो जायो। आरो दा बेफोरनो खारन। आरो दिनै जोंनि दोलोनि मावथिफ्रा दोलो बोलो फैनायल' नङा, गुबुन दोलोनि मानसिफ्राबो जोंजों दिनै फैफिननो बा जोंखौबो बिथांमोना खावलायो, नोंथांमोननि पार्टिखौ मोजाङै हमथाना लाखि, जोंबो नोंथांमोनजों दं। अब्ला जोंनि दोलोआ बेफोरखौ नायजोबोब्ला फैगौ जि बिसायख'थि बेवहाय जे जों फैफिनगोन एकदम रोखा। आरो सारा, बे फैगोन बिसायख'थि 2024 सनाव जिखिनि निर्बासन दङ, बेयाव सारा बेसेबां गोख्रोंथि बुंनो हायो बे बिपिएफ दोलोआनो फैफिनथारगोन होननानै सार? जोंथ' एकदम सियर, जुदि उदालगुरि आरो क'क्राझार जायोबाथ' बेखिनि एरिया जों दखलावनो थाखायो। आरो थांनाय बारावथ' जोंथ' जेनाखैनो होनजायो, जों जेनाखै होनजायो। आरो दा जिहेथु प्रमान जाबाय, माने जायफ्रानाखि मिसा खोथा बुंनानै देरहालांदोंमोन बिथांमोननि सायाव आस्था गैया, बे हिसाबै जोंहा फुरा बिसास दङ जों माने देरहागोन। आरो बिटिसिआव जों देरहाखागोन, बिटिसिआव जों देरहागोन। Thank you sir.